खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ दिनैनि भिडिअ बानायनायनि रिजना जाहैबाय आङो दाखालिफोर मोनसे भिडिअ बानायदोंमोन आंनि बे इउटिउब चेनेलावनो दं बे भिडिअआ थारमाने बे भिडिअआ फेसबुकआव तामाम भाइरेल जागासिनो दं फेसबुकआव मिसलिडिं जागासिनो दं आंनि बे भिडिअनि टुक्रा टुक्रा क्लिप्सफोरखौ लानानै मानसिफ्रा जोंनि बर' हारिखौ गाज्रि भिडिअ बानायनानै बुंगासिनो दं आरोखि स' आं भिडिअ बानायनायनि कारना जाहैबाय जे आंनि थाखाय जों बर' हारिखौ बेबायदि रायनायखौ आं मोजां मोनाखै आंनि थाखाय बर'फोरखौ बेबायदि बुंनायखौ आं मोजां मोनाखै ओंखायनो दिनै बे मोनसे भिडिअखौ बानायदों आरो बै भिडिअखौ आङो ओरैनो गोसो जानानै एबा बिसोरखौ जाय टि ट्राइबफोर बिसोरखौ गाज्रि बुंनो होननानै गोसो जानानै आं भिडिअखौ बानायाखै आङो मोनसे भिडिअ मोनदों बे भिडिअआव बे मानसिया डाइरेक्टलि माने बर' मानसिखौ टारगेट खालामनानै खोन्थाबुङो बर' बिलाग होननानै बेबायदि खोन्थाबुङो बेवहायसो आङो बे मानसिखौ रागा जोंनानै बे भिडिअखौ बानायो आरो बे भिडिअआव आं एसेबां बिसोरखौ लानानै एसेबां गाज्रियै बुङाखै अकल आङो बे सासे मानसिखौल' रिप्लाइ होदों बेवहायनो दा आंनि बे भिडिअ क्लिप्सफोरखौ लानानै टुक्रा भिडिअखौ लानानै बिसोर थारमाने दावराव जागासिनोसै बे फेसबुकआव बिराद आङो नुबाय माने खमसे खम 5-10 बेफोरबायदि भिडिअ आंखौ होननायजों लोगोसे जों बर'फोरखौबो बुंगासिनो दं माने नाथाय बिसोर बुंनायाबो बिसोरना गलति होननाबो बुंजायो आरो आं भिडिअ बानायनायखौ आं गावखौनो नोंथांमोननिसिम निमाहाबो बिदो जे आं जुदि जोंनि बर' हारिनि थाखाय गाज्रियै खोन्थाबुंनानै लादोंबा एबा गाज्रि बर' हारिनि थाखाय भिडिअ बानायदोंबा नोंथांमोना निमाहा हो जे आङो जोंनि बर' हारिनि थाखायसो बे भिडिअखौ बानायदों जोंनि एक्जिस्टिं एसटिफोरनि थाखायसो आङो मोनसे आवाज थिखांदोंमोन आरोखि गावनि साननानै नाथाय आं सानाखैमोन जे आंनि बे भिडिअखौ मिसलिडिं खालामगोन आंनि बे भिडिअ गोरोन्थि नागिरगोन होननानै आं सानो आं एसेबां गोरोन्थिबो बुङा मानो होनोब्ला आं जाय खोन्थाखौ बुंदों बे सैथो आरो बिसोर जाय खोन्थाखौ बुंदों बेबो सैथो नाथाय बिसोरनाव एसे आन्डारस्टेन्डिंआ एसे गरबर मिसआन्डारस्टेन्डिं जादोंसै जोंनि गावसोरा बिसोर बुंनानै लायो बिसोरो अल इण्डियानि लायनो आदिबासि अल इण्डियाआव एक्सुवेलि आदिबासि होननाय अल इण्डियाआव गैयानो गासै स्टेटआव थानाय जेसेबां आदिबासि बिसोर बयबो अल इण्डियानि आदिबासि जोंबो इण्डियानि आदिबासि बिसोरबो इण्डियानि आदिबासि आरो गुबुन स्टेटआव थानायफ्राबो गावबा गाव स्टेटआव आदिबासि आरो बिसोर बयबो इण्डियानि आदिबासि अल इण्डियानि आदिबासि बेफोरबायदि गैया गावबा गाव स्टेटआव दङ आङो रागा जोंजेननायनि मेन कारना जाहैबाय बिसोरो जोंखौ डाइरेक्ट टारगेट खालामनानै बे बर' अकल गुन बर'फ्रा सोर बर'फोरा मैया दाखालिसो फैनाय जों 1000 बोसोरनिफ्राय लाख बोसोरनिफ्राय आसामाव दङ बै बान राजाफोरनि समनिफ्राय जोंनाव दं जोङो आसामाव दङ बेफोरबायदि बिसोर खोन्थाबुंनानै डाइरेक्ट जोंखौ बर'फोरखौ टारगेट खालामनानै खोन्थाबुङो बेवहायसो आं रागा जोंबाय थारमाने बान राजाखौ बिसोर गावसोरनि होननानै बुंना लादों आहमफोरनि सिगां गावसोर लायनो दं बेफोरबायदि खोन्थाबुङोब्ला जों सानो जेनेबा जों सोर अब्ला जों बर'फ्रा सोर जेनेबा नंगौ जों तिब्बतनिफ्राय चाइनानिफ्राय बेफोरथिंनिफ्राय फैदों नाथाय अब्ला फैनाय समाव बे आसामा जों भारतजों जों जयिनानै नङा आसामनि नंबावामोन जोङो जायखिजाया नर्थ इस्टआव थानाय जोंहा अब्ला बे नामाबो गैयामोन जों जायखिजाया थाफैजेनदोंमोन जों बयनिख्रुइबो आदिम समाव थाफैनाय आदिबासि नाथाय बिसोरो बेफोरबायदि क्लेम खालामनायखाय बेफोरबायदि गिदिर खोन्थाबुंनायखाय थारमाने आं रागा जोंनानै बेवहाय रिप्लाइ भिडिअ बेबायदि बानायनो गोनां जाबाय आं सानो आंनि बुंनाया गोरोन्थि जायाखै नाथाय बिसोरबो सानो जों आदिबासि बिसोरनि साननायफोरा माबायदि बेखौ आं मोनथिया बिसोर गावसोरा सानना लायो अल इण्डियाआव आदिबासि नाथाय जोंखौ बिसोरो माब्लाबाबो आदिबासि होननानै सानना लाया थारमाने जायफोरनि आं खोन्थाबुंगासिनो दं बिसोरना उरिस्सा झारखन्ड बिहार बेफोरबायदियाव दङ जोंनि आसामावबो दं नाथाय बिसोर आसामनि सिडुल कास्ट जानो हाखाया आरो बिसोर नङा बिसोरनो एसटि होथावाबा आं एसटि होनाय होयि खोन्थाखौ आं बुंबाय थाला मानो होनोब्ला
खोन्थाया बिराद गोदोर जाहैबाय जोंसो बिसोरखौ एग्रांना लानायफोर बायदि जोंसो बिसोरखौ बुंजेननाय बादि बिसोर थारमाने बर'फ्रा फाग्ला जाजोब्बाय माबा जाजोब्बाय बेफोरबायदि भिडिअफोर बानायगासिनो दं नाथाय आं सानो आं नुनाय हिसाबावबा जों एदावनानै लाया आदित्य खाख्लारिया हल आसामनि ट्राइबेलनि बे सासे प्रटेक्ट खालामनो थाखाय बेफोरबायदि दायित्व दंखायो बे खोन्थाखौ बेफोरबायदि बुंखागोन बेखौ डाइरेक्ट बर' बिलाक कुन हय बर'फ्रा मालानिफ्राय फैनाय बेफोरबायदि आदित्य खाख्लारिया बर' जाबाय होननानै बेफोरबायदि खोन्था बुंनाया मोजां जायासै ओंखायनो आं रिप्लाइ होदोंमोन बे भिडिअ आंनि बै भिडिअ रिप्लाइ होनाया आंनि गोरोन्थि जाखो ना मा जाखो नोंथांमोनाबो नायबानो जाबाय नायनानै आंहा गोरोन्थिफोर जादोंब्ला जुदि मोननै समुदायनि गेजेराव अर सुनायनि खामानि मावदोंब्ला बेफोरबायदि जादोंब्ला आं निमाहा बियो आं बे भिडिअखौ बानायनायनि रिजनानो जाहैबाय आं बिसोरखौ निमाहा बिनो थाङाखै बिसोरनाव निमाहा बिनो थाङाखै आं गावनि बर' हारिनावसो निमाहा बिनो होननानै बे भिडिअखौ बानायदों जे आंनि थाखाय मोननै समुदाया जाहाथे नांलाय खमलाय जानो नाङा आंनि थाखाय बेफोरबायदि जानो नाङा होननानै आं दा भिडिअफोरखौ नुगासिनो दङ जे सोरबा बर'फ्राबो एसे गोथौसिम मोनथियैफोरा सानो आरोना गावखौनो जों माबायदि आदिबासि जानांगौ आदिबासिफ्राथ' बिसोरसो सावथालफ्रा माबाफ्राना आदिबासि बेखौनो बुङो जायफ्रा सबसे फार्स्ट बे हायाव बे जायगायाव आगान होफैजेननाय बे जायगायाव थाजेननाय बेफोरखौनो बुङो स' जोङो आसामनि आदिबासि बेखौ मानिना लायाबाबो बे नंगौ बिसोर नङा आरो बिसोर किसुमाना बुङो जोंनि फेसखौ नाय जोंना आदिबासिनि फेस नोंसोर गुफुर मानसिफ्रा नर्थ इस्टनि मानसिफ्रा माबादि आदिबासि जाखो होननानै बेफोरबायदि खोन्था बुङो बेखिनियाव जोंनि नर्थ इस्टआव थानाय आदिबासिनि फेसआ गोसोम गैखाया नर्थ इस्टआव जेसेबां अरुणाचलावबो आदिफोर बिसोरनाव मा मानसि दङ बिसोरो जायखिजाया मिज'राम मेघालय त्रिपुरा जिमानखिनि नर्थ इस्टआव थानाय आदिबासिफोर बिसोरो गासैबो गुफुरानो गोजा जों नर्थ इस्टआव थानाय आदिबासिया गुफुर फेसनिनो गोजा नाथाय जोंनि गाननाय जोमनायखौ नायनानैनो आदिबासि होननानै सिनायखायो जों गावखौनो गाव आदिबासि होननानै सिनायथि होबाय थानो थाङा नाथाय बिसोरनाबो गावबागाव हारि दं गावबागाव जाथि दङ बिसोर अब्लाबो थारमाने गावखौनो अल इण्डियायाव आदिबासि बानायनो जुजिबाय बुहुमनि आदिबासि अल इण्डियानि आदिबासि अल इण्डियायाव आदिबासि बिसोरनो जायफ्रा गावबागाव स्टेटआव आदिबासि आं बे खोन्थाखौ फिदिं खोन्थाबाय थानो गोसो गैला मानसिफ्रा आंखौ बिराद सानग्रा जाबाय बिराद रोंगो बायदि दिन्थियो बिराद माबा होननानै नाथाय आं जेसेबां आंनि गोसोआव सानदों आं गोसोआव जिबायदि खोन्थाफैदो बेफोर खोन्थाखौनो आं बुंबाय आरोखि आंहा गोरोन्थिफोर जायोबा निमाहा नोंथांमोननिसिम आं निमाहा बियो आं भिडिअखौ एसेबां गोलाव बुंला आंनि बुंनायफ्रा गोरोन्थिफोर जायोबा निमाहा होदो बय बर' हारिनिसिमबो आङो निमाहा बिबाय आंनि भिडिअसफोराव जुदि आं गोरोन्थि मावदोंब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय आरो बेखिनियावनो आं भिडिअखौ फोजोबबाय जोबोद गोजोन्थों